Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मैथ्स नि एक्सरसाइज 4.2 निफ्राय फर्स्ट क्वेश्चन नि 5th क्वेश्चन को जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो फर्स्ट, सेकेंड, थर्ड एंड फोर्थ बे मोनब्रै क्वेश्चन्स को आं सल्व खालामनानै होबाय। बे नाम्बारनिनो जुदि नोंसोर बेखौ नायनोब्ला बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, नङाब्ला खनानि आई बाटनाव थांनानै नायनो हागोन। सो भिडियोखौ आं गिबियावनो बयखौबो मोजाङै नायलांनो थाखाय खावलायखाबाय आरो जुदि दाना दानसे नायबा बुजिनाय नङा। भिडियोखौ जोबजासिम मोजाङै नाय होमबासो बुजिगोन आरो बुजियाब्ला भिडियोखौ गले गले बोफिननानै नायबानो जाबाय। ओके सो नाय मा दङ जोंहा 1 नि 5th क्वेश्चनआव 100x² - 20x + 1 = 0 दङ। जों बे समानथायनि मा दिहुननांगौ, जौगानाय रोदा दिहुननांगौ बे जौगानाय समानथायनि। सो वी हैव टू फाइंड द रूट्स ऑफ दिस क्वाड्रेटिक इक्वेशन। ओके मा मेथडजों? फैक्टराइजेशन मेथडजों, माने जौगानाय समानथायनि रोदा दिहुननांगौ मा आदब बाहायनानैनो? सानजाबगिरि आदब बाहायनानै। ओके मा बाहायनानै? फैक्टराइजेशन सानजाबगिरि आदब बाहायनानै। गोसोआव लाखि बा माब्रै दिहुननांगौ सिगांनि भिडियोफोरखौ नायबाथ' नोंसोरो आरामसे बुजिखासिगोन बेखौ बोरै बानायनांगौ। ओरैबायदि गोरलै, माने ओंखाम जानायाव दै लोंनायासो मालाबा मालाबा गोरासिनबाव होनना बुंजायो। ओके स' नायलां। स' फार्स्ट स्टेप ओके मोनथाम स्टेप दङ। सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जेब्ला जों जौगानाय समानथायनि रोदा दिहुननांगौ ना, when we have to find the roots of the quadratic equation by factorization method, then there are 3 steps. Very easy, जोबोद गोरलै। फार्स्ट स्टेप नाय, x² जों थाफानाय सोर? 100 हारसिं थानाय x जोंबो गैया, x² जोंबो गैया, माने कनस्टेन्ट बेजों जों माल्टिप्लाइ खालामनांगौ, सानजाबनांगौ। 100 जों 1 जों माल्टिप्लाइ खालामनांगोन जोङो, बा जों माखौ मोनखायो? 100 खौ मोनखायो। x² जों थाफानाय आरो हारसिं। स्टेप 2 x जों थाफानायखौ नायदो दाना। x जों थाफानाया सोर? 20। x जों थाफानाया 20। स्टेप 3 व्हाट इज स्टेप 3? जोङो माल्टिप्लाइ खालामना मा मोनदोंमोन? 100 आरो जोङो x जों थाफानाया सोरमोन? 20। दानिया जोङो मा खालामनांगौ? नै बिसोर मोननै नाम्बारनि थाखाय, बे मोननै जिनिसनि थाखाय जोङो मोननै जिनिस नागिरनांगौ। जायखौ माबा मोनसे खालामबा बेखौ मोनो, बोरैबा माबा मोनसे खालामबा जों माखौ मोनगोन? 20 खौ मोनगोन। माने माल्टिप्लाइ खालामोबा सानजाबोब्ला जों 100 मोननांगोन, नाथाय बे नाम्बारखौनो जुदि दाजाबोब्ला बा माइनास खालामोब्ला बा प्लास खालामोब्ला जों मा मोनथारनांगोन? 20 मोनथारनांगोन। ओके गोसोखांनो हागोन ना मा नाम्बार जागोन बियो? 10 × 10 बेसेबां जायो? 100 जायो नङा होमबा? 10 + 10 बेसेबां जायो? 20 जायो। नाम्बारा सेम जानांगोन, बेबायदि नागिरनांगौ आरो जों। ओके स' जोबोद गोरलै, जेबो गोरा गैया। दानिया मा खालाम नोंसोरो? जोंहा नाम्बारखौथ' मोनबाय नालाय, नैबे 20 नि जायगायाव नोङो नैबे 20 दंमोन ना, बेनि जायगायाव 10 + 10 होना हो। ब्रेकेटनि बाहेराव, ब्रेकेटनि सिङाव, ओमफ्राय एक्सआ ब्रेकेटनि बाहेराव थागोन। एसे गोलावै बानायसै आङो, बांद्राय गोलावथ' नङा, मोननै स्टेपल'सो बारा। नाय बे एक्सआ बेजों माल्टिप्लाइ जागोन, 10x जागोन, आरो बेयो बे ब्रेकेटनि सिङाव थांबाय, बियो ब्रेकेटनि सिङाव हाबोबाय, ब्रेकेटनि सिङाव हाबोबा बियो सानजाब जागोन। बियो न' सिङाव हाबहैबाय। दानिया न' सिङाव इन्जुरखौ बोखारना होदो। इन्जुरखौ बोखारना होबा मा जायो? सोलायसिगोन दानिया। नैबे 10xआ बिनि सिङाव जेबो गैया, माने प्लास दं दै, प्लासजों माइनासजों माइनास 10x। नैबे प्लास 10xनि सिगाङाव मा सिन दं? प्लास दंना, बे प्लासजों नैबे माइनासजों माइनास जासिगोन। न'खौ बोखारना होबाय जोङो। बोखारनाय लोगो लोगो मा जाबाय? सोलायबाय। जेरैहाय सासे मानसिया सान्दुङाव बांद्राय ओंखारबाय थाबा मोखाङाव मा जायो? नानेखा खायोना, बेबायदि जाबाय आरो, सोलायबाय आरो महरा। ओके बिनि महराबो सोलायबाय। 10x मोन, उनाव दा माइनास जाफैबाय बिसोरो। दाना बिसोर सानैजों जों मा खालामगोन? नै बिसोर सानैजों जों लोगो खालायगोन, माने कमन लागोन जोङो। कमनखौ बोरै लायो नाय आं खिन्थानि। बावबो बेहाबो x दङ, बेहाबो x दङ, नाथाय बेहा मोनसे, बेहा मोननै दं दै, नैबे मोननै। ओके बेहा मोनसे दं, बेहा मोननै आरो मोनसे थानायनिफ्राय मोनसे कमन लाजायो। गोसोआव लाखि, मोनसे कमन लाजायो। होमबा आरो बिस्रा सासेया 10 दङ, सासेया 100 दङ। 100 आरो 10 नि गेजेराव सोरखौ कमन लानो हायो? सासेनिखौ कमन लागोन। नायग्रो बिनि थाखाय बे 10आ बे 100 खौ डिभाइड खालामनो हागोन ना हाया? हायो। 10 × 10 बेसेबां जायो? 100 जायो नङा होमबा? होमबा जों 10 आरो 100 नि गेजेराव सोरखौ कमन लानो हायो? 10 आरो 100 नि गेजेराव 10 खौ कमन लानो हागोन। दानिया नैबे न' सिङाव सोर थागोन? जायखौ लायोब्ला जोंहा नैबेखौ मोनगोन, माने जायजों माल्टिप्लाइ खालामोबा, जायजों सानजाबोब्ला बेखौ मोनगोन, बेखौ लाबानो जाबाय। होमबा 10 जों 10 माल्टिप्लाइ खालामबा 10 × 10 100, x जों x माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन? नैबे x² खौ मोनगोन। क्लियार जाबाय? आं सानो क्लियार जाबाय दै।
10x जों 10x माल्टिप्लाइ खालामबा 100x स्क्वायर मोनो अके माइनासा माइनास एक मिनिट होमबा 10x जों मा लायोब्ला मा सानजाब्ला नैबेखौ मोनगोन 1 जेबो गोरा गैया 10x नाय नों माल्टिप्लाइ खालामनाय बेखौ मोनगोन ना मोना 10x into 10x 100x स्क्वायर 10x minus 1 minus 10x क्लियार अके दानिया नायदो नैबो मासिन दङ माइनास मासिन दङ माइनास जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै माने गोरलैयानो ओरैबायदि गोरलै ओंखाम जानायाव बेदर जानायासो गोरासिन आरो नैबाव मा दं ब्रेकेटनि सिङाव 10x minus 1 दंना बे 10x minus 1 आबाव फैखागोन नों नाया हसियानो लिरनो हाखागोन बेखौ टेनसनखौनो लानाङा बाव ब्रेकेटाव मा मोनदों बेयो थिगानो दंबा बेयावनो जाफैखागोन बियो नों बाव मा लायोब्लाल' नैबेखौ मोनगोन माने माजों माल्टिप्लाइ खालामबा माजों सानजाबा बेखौ मोनगोन बेखौल' नागिरदो नोङो बाव मा लानां 1 लालाय नों 1 जों 10x जों सानजाब नों 10x मोनगोन नों 1 जों 1 सानजाब 1 मोनगोन सिना बे माइनास प्लास जागोन ना जाया जागोन बे प्लास बे माइनास जागोन स' बुजिबाय 10x minus 1 10x minus 1 एखे बुस्थु दं बेहाबो बेनावबो एखे बुस्थु दं बेनावबो जिनिसा एखे दं माने कमन लाजायो एखे जिनिसखौ कमन लाजायो कमन लाबाय बिनिफ्रायबो बे ब्रेकेटनि बाहेराव जों लाबोना होबाय कमन लानायखौ ब्रेकेटनि बाहेराव लाबोनांगौ होमबा सिङाव मा थागोन ब्रेकेटनि बाहेराव मा दंमोन नै 10x ब्रेकेटनि बाहेराव बेहा मा दंमोन -1 बेबायदि थागोन आरो अके स' जोबहैबाय जोङो दानिया मा लिरनो हासिगोन आयदार अर बर'फोरनिया आयदार अर लिरनाङा बर' मिडियामना इंलिस मिडियामनाल' लिर आयदार नैबेजों खनसे 0 लिरनो हागोन नङाब्ला बेजों खनसे 0 लिरनो हागोन नङा माने नैबेखौ 0 जागोन नङाब्ला बे 0 जागोन सिगांनि भिडिअफोरखौ नाय नोंसोरो मोजां बुजायना होदां मानो बिजोंबो 0 जायो बेजोंबो खनसे 0 लिरनो हायो नायबा बुजिगोन नोंसोरो इंलिस मिडियामनाव नङाब्लानो जायगायाव अर लिर बर' मिडियामना नैबे आयदारखौ लिरनाङा अके होमबा नैबेजों खनसे 0 लिरबाय जों बेजों खनसे 0 लिरबाय आन्डारस्टुड स' नाव बेखौ बैथिं बारनोसै जों आलासि जानो लांबा बे माइनासा प्लास जाबाय बेनिफ्राय जों नैबे बिथांखौल' नांगौ नैबे बिथांखौ जों जोहरनोसै जोहरबा बेयो नै गाहायाव थाहैबाय अके बेखौ बैथिं जोगार हरबाय जोङो प्लास जाहैबाय बियो नैबे 10खौबो जोगार हरसिगोन होमबा बियो गाहायाव थासिगोन स' जों x नि मोननै भेलु मोनबाय 1/10 आरो 1/10 बेनो जोंहा एन्सार माने रोदा नैबे जौगानाय समानथायनि रोदा स' फाइनालि वी हेभ रिच टु द भेल्युज अफ x होमबा बे x नि मोननै मानानो नैबे क्वाड्रेटिक इकुवेशननि मा जागोन रुट्स जागोन अके रुट्स जागोन स' बेनि थाखाय लिरदो देयरफर रोदाया इंलिस मिडियामफोरना रुट्स लिरबानो जाबाय रुट्स आर मा 1/10 1/10 बेखिनियानो जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै स' जुदि नोंथांमोना बुजिबायबा कमेन्ट खालामदो बुजियाखैब्ला कमेन्ट खालाम बुजिदोंब्लाबो कमेन्ट खालाम बुजियाखैब्लाबो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ स्पिडद्राय मोनदोंब्ला भिडिअखौ स्ल' खालामना नायबानो जाबाय स्ल' फांसन थायो बे स्ल' फांसनाव थांनानै भिडिअखौ स्ल' खालामना नाय होमबानो बुजिगोन नोंसोरो अके स' उननि भिडिअआव बिदिनो लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर जासिबाय गोजोन्थों।